एबसुनि बानजायनायाव चिरां जिल्लानि थाइखाजरा रायन' स्पर्टिं गेलेग्रा फोथाराव नैथि 13 बोसोर बैसोनि सिंनि जोबथा जोलुर गेलेनाय बादायलायनाया जालाङो। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ लोब्बा लाखिनानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नैथि 13 बोसोर बैसोनि सिंनि जोबथा एबा फाइनेल जोलुर बादायलायनाया उदालगुरि जिल्ला आरो चिरां जिल्लानि गेजेराव जादोंमोन। थिखानाय समाव मोन्नैबो हानजानि गेजेराव जानाय दिनैनि जोबथा बादायलायनायाव उदालगुरि जिल्लाया 1 गल सोनायनि हेंथायै चिरां जिल्लाया गल 3 सोनानै देरहासार ट्रफिजों लोगोसे 50,000 रांखौ मोननो हायो। गुबुन फारसेथिं उदालगुरि जिल्लानि रानार्स आप हानजानो ट्रफिजों लोगोसे 30,000 रां होनाय जायो। मख'नो गोनांदि मिरु एबसुनि बानजायनाय नैथि 13 बोसोर बैसोनि सिंनि जोबथा जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', जायगानि एमएलए जयन्त बसुमतारी, मन्त्रि इउजि ब्रह्म, रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी, बिटिसिनि इएम रन्जित बसुमतारी, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुरत नार्जारी, गुबुन गुबुन आफाद गौथुमनि दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। आफादगिरि बिथाङाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे गिदिरथार मिशन, मोनसे गोजोर सोलायनाय लाबोनो थाखाय बे मिशननि बागै रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनानै होबाय। जोङो बे समाव दुलाराय बर' माहारिनि गेजेराव थांनाय बोसोराव आरो देग्लाय बोसोराव आन्डार 13 13 बोसोरनि सिंनि लाइमोनफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोलुर बादायलायनाय मोनसे टुर्नामेन्ट जागायदों आरो देग्लाय बियो नैथि खेब दिनै चिरां जिल्लानि बे थाइखाजरायाव मोननै हान्जा उदालगुरि आरो चिरांनि गेजेराव बे फाइनाल बादायलायनाया जादों। गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि सोरगिदिं जौगानायनि थाखाय मोनसे थांखि लानानै हाबा मावबाय थादों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' माहारिनि सोरगिदिं जौगानायनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनो माखासे नोजोर होलांदों। बे नोजोरखौनो लानानै दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा रनसायनायखौ नुनो मोन्दों। आं बिथांमोननि बे मोजांथार मोनसे थांखि, ओंथि गोनां मोनसे थांखिजों जि हाबाफारि बिथांमोना लादों बेनि थाखाय आं साबायखर बावदों। जोङो नुनो मोनो जोंनि माहारियाव बिसेस भाबे गेलेनायनि जि बिथिं बेवहाय जोबोद गोसो गुदुं लाइमोनफोर दङ आरो बे लाइमोनफ्रा एसे ट्रेनिं मोनोब्ला, एसे कचिं मोनोब्ला, एसे सुबिदा मोनोब्ला बे लाइमोनफ्रा नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव गावनि पारफरमेन्सखौ जोबोद मोजाङै दिन्थिनो हागोन। जेरैबायदि दा दुर्गा बर', हलिचरन, अपुर्णा गोबाङानो दिनै खम समनि गेजेरावनो बिथांमोना जौगालांनो हादों आरो बिनि गुबै जाहोना जाबाय जे थांनाय 40 बोसोरसोआव जोंनि हारियाव थासारिया मोजां नङामोन। दा बिनिखायनो मोजां गेलेगिरि दङब्लाबो बिथांमोना हारिनि सोमावसारनायाव, हारिनि जांख्रिथायाव एसे गोसो होनो गोनां जादोंमोन। ओंखायनो गेलेनायाव बिथांमोना गोसो होनो हायाखैमोन। नाथाय थांनाय 2 बोसोराव गोजोन थासारि फैनाय लोगो लोगोनो जोंनि गेलेगिरिफ्रा जोबोद मोजाङै गोसो होनानै गेलेनो हादों आरो जोंबो बिटिआर सरकारा जिहेथु बियो माहारिनि मोनसे गिदिरथार थांखिजों जोनोम जानाय सरकार, दा बेनिखायनो जोङो गेलेमु आयदायाव जोबोद गोख्रोङै जोङो हाबा मावबाय थादों आरो बे जोंनि हाबा मावनायजों आं मिजिंथिदों जे हारियाव एसेबाबो अर्गेनाइज जागोन। सोलोंथाइ बिथिङावनो जा, गेलेमु बिथिङावनो जा, हारिमु बिथिङावनो जा आरो गोबां हाबाफारिखौ जोङो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव बर' माहारिनि मुंखौ जौगाहोनो थाखाय जोङो मावबाय थादों। जेरैबायदि नोंथांमोना नुनो मोन्दों जोङो डुरान्ड काप टुर्नामेन्ट जोङो बेवहाय क'क्राझाराव खुंनाय जादों। मास मोनसेनि गेजेरावनो बेवहाय स्टेडियाम लुफुंनाय जादों। 13,000 सुबुं जिरायनो हानाय। सन्टस ट्रफिनि ग्रुप मेट्स बेयाव जागासिनो दङ। ISPL जादोंमोन। दा बेबायदिनो गोबां हाबाफारि जागासिनो दङ। देग्लाय बोसोरनिफ्राय 2 एकाडेमि, मोनसे हौवासानि मोनसे हिन्जावसानि जोङो गायसननो थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे माखासे मोजां कचार लाबोनानै जोंनि फुटबलार, जोंनि एथलेटिक्स गुबुन गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय माखासे थांखि लानाय जादों आरो बड'लेण्ड स्पर्ट्स पलिसि जों मोनसे बानायबाय थादों। जोंहा मानगोनां सुभाष बसुमतारी साइनि डाइरेक्टरमोन। बिथाङा अल इन्डियायाव गोबां मुं गोनां सासे गेलेनाय बिथिङाव मावख'गिरि हिसाबै दायथ' लाबोदों। दिनै बिथांखौनो जोङो बोसोनगिरि हिसाबै लानानै जोंहा हेमेन्द्रनाथ ब्रह्म दङ, फुटबलनि गोबाव सम आसामनि नेतृत्व होनाय, बिथांमोनखौ लानानै जोंनि मोनसे स्पर्ट्स पलिसि जोङो सोरजिनाय जादों। बे स्पर्ट्स पलिसिजोंनो जोङो इयुनाव जोंनि स्पर्ट्सखौ दावगालांनो थाखाय जों खामानि मावगोन। जोलुर बादायलायनायाव बाहागो लादों 13 बोसोर बैसोनि माबायदि मोनदों नोंथाङा सासे गोजौ थाखोनि गेलेगिरि हिसाबै फंबायफोरनि जोनायखौ नुनानै? दिनै जोबोद मोजां मोनदों आं बाहाय फैनानै। गावनि
गावनि मानसि आरो गावनि जायगानि मानसिफोर गेलेनायखौ नुनानै दिनै फाइनालाबो दिनै जोंनि जायगानिनो जाहैबाय बिराद खुसि आं दिनै बाहाय फैनानै जोंनि बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनाय बावहरबाय रायजोफोर आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा बिराद डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावो सारमोन दैदेनगिरि बिथांमोननिसिम आङो जोबोद जोबोद साबायखर बावहरबाय आंबो दिनै बेवहाय फैनानै दान्दिसे बाहागो लानो मोनना जोबोद गोजोननाय मोनबाय जोंनिया उदालगुरिया जेनबाय थेवब्लाबो जोबोद माने टाफ जादों गेमा आंबो उदालगुरिनि आरो जों बिदि डेभेलपमेन्टनि खालामनो थाखाय जों बिराद खामानि मावबोनांगोन आरोखि फिसा फिसा खामानि लाइमोनफोरखौ माबायदि बेफोरबायदियाव गेलेनाय नुदों गुबुन गुबुन जौगानायफोरखौ माबायदि खामानि माबायदि जेनेबा जों सापज दिनै साननानै नायदो दिनै जों बे टुर्नामेन्ट जोब्बाय बे टुर्नामेन्ट जोबखांनायनि उनाव बे गथ'फ्रावहाय माइ थांगोन जों मिथिया बेफोरनि थाखाय जों खामानि मावनांगोन खिन्थु जाहाथे जों फुरा सिजोनाव जाहाथे इउज खालामबाय थानो हायोबा गेलेहोबाय थानो हायोबा अलरेडि जोंनाव थारमाने डेभेलपमेन्ट जालांगोन आरोखि बेफोर खेत्रखौ जों बिसोरनि थाखाय माबा मोनसे अर्गानाइज खालामना होनांगोन आरोखि जाहाथे जोंनि आं आसाम माबाखौ थाङाखै जोंनि जाहाथे बिटिआर गभर्नमेन्टआ जाहाथे बेफोराव जाहाथे मोजाङै खामानि मावलाङो जोंनि बिटिआरनिफ्राय बेसेबां डिस्ट्रिक्ट दं जों बे स्पर्ट्सजोंनो जों खालि फुटबल नङा आरोखि दस्रा गेलेनायफोर दं जोंनाव डेभेलपमेन्टनि थाखाय जाहाथे डेभेलपमेन्टआ खमल आरोखि जोंनाव ग्राउन्डफोरखौ बानायनांगोन जोंना फुरा हाब जानानै थांबाय स्टेडियामनि थाखाय एसे प्रब्लेम दं स्टेडियामफोरखौबो जों मोजाङै माबानांगोन Show